गसाइगावनिफ्राय आगै राहुला लाबना होफैनाय अमाया मोनफैबाय अमा दिसि आरो फोरानना दोन्दोंमोननो थेंक इउ सो माच आगै राहुल इमान अननाय होनायनि थाखाय वाव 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 what a tasty अमा बेदर आयु गोथाव जासिगोन खोमालै वाव गोथाव हमथादो दे गोलैलांगोन दै बोरैबा हनै गैला वाव जि गोथाव नुखादों नै फोराननाया मानो थाव ओंखारदो ओमफ्राय खोमोनबो गैया आयु खोमोनबो गैयालाय मासि गोथाव जागोन दै भगबान मार गोथावखा जाखागोन ना दे एवदो जानोसै है एवलाय guys नालाय इमान गरमनि भितरावबो सक्स गाननो गोनां जादों हावाइ सेन्देल थांदो न'आवहा ओमफ्राय गारि सुदोंमोन ना बेखायनो बै बे प्लास्टिक माबाया कागजा दोङो आरो न'आव थांगासिनो जों दायो नोंथांमोना साननाङा जे आं बैसागो मोसानो हारसाफोरनि फालि लानानै थांगासिनो होननानै मार खर' सादों आंहा सोरबा खर'खौ मारतुल देना होनाय बायसा सादो स' hey guys खर' साबाबो hey guys नायखो गारा hey guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय खर' सादो न'आव थांगासिनो आरोना खर' सानायखाय गुवाहाटियाव रावबो गैयाना आंखौ रावबो अना रावबो आंखौ केयार लाग्रा गैया बेखायनो न'आव थांनो नागिरदों ओमफ्राय नैयावबो माबा आइ सिथरसो बेरलायबाय नामा आंहा नैयावबो जादो दे आं देखायनो र' नै मा इयो आइ सिथर नामा नायजानो थांगासिनो बिमाया लेंहरगासिनो थांगासिनो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जल्दी taklu Marsa pan dah mau kicing nau le, tak lu na, jaldi pehno, nang thang aso na, nang thang a, ayu hula kala tu le dah dia, nang thang a, dah, zabuwa thang na kita yang berat dukun be abu ko ang gorse laki ko ngus bauman. Baida ang thang khalisa abu abu thang nasi ni. Mana thaya abu ang berat duku mun bay. Isi nukhoru duku dong le. Nong apa thabo ko man? Besi besar zakna. Besi besar zakna abu nonga? Jamai 80. Bah. Ang be abu baisa sab so nulang zubnai jatuh le abu. Nanti baisa. Nungguin deh. Kulung gak cuma nane pas. Kulung kan ro? Deh. Burhudek? Buran nung sebang. Gay jagan mana? Gay jagan. Life au ekdam bare boss lady jana hata deh. Ekdam bare businessman gudo jana hata boss lady. Ah, ini mana kaya nih? Mainnya sama orang kan? Mama ang. Laudum. Ada seduni. Jatuh keluar gasnya Langfajabai luginan. Keren. Kusina, kusi, yang le macam nai, pura kusi, mudah bugat, ini kan, boria, tuh, ada apa? Ele apa nur pak, selo. Akhir khop. Ayo. Akhir khop. Iya. Mun ni deh. Akhir khop.
जाओ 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 चलो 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 अब चलो अब Nakai, bisa gelo. Dini sezi gawoni ona train station apa beda. Birat खुशी जाबाय ले बिराद खुशी जाबाय जाहाथ keluar. Ayo si gowo जाबाय आङो train station आव फैफेरिया. दायो आं दङ मासबातनि train station आवहाय. ओमफ्राय बे मालगारि दं आरो आदामोननिया खैथायाव फैगोन ट्रेना? 11:15 11:15 आव ओमफ्राय जों बारा गोबाव नेबाय थाला एसे ससे थाबायनो फै बिराद गोजोनबाय ना Hai. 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 Nah, Nala, nungkai dia kalau sana di. जोङो पुरा नेबाय थाबाय आरो ना दा टाइमा जाबाय 11 something 11 बेसे 11 जाबाय ना 11 जाबाय दायो ओमफ्राय 11:15 आव फैगोन आरो 15 मिनिट्स नेबावनांगौ दंख स' बिसोरखौ दोनलांनानै जों थांखानोसै Apalagi बेसेमोन आयौ नायनाय आयौ नायनाय हो Apalagi बेसेमोन मेगना मा जादों थुल'नाय हांगोन माब्ला जनाय थांनायनि ट्रेना नैबेथिंनिफ्राय थाङानो ओइ मोनसेथिं स' नैबेथिं थांनानै जोङो ओइ मोनसे साइडथिं थाहैनोसै आरो ओरैनोथ' बिथिंनो फैयोमोन मालाबा मालाबा बैथिंबो फैयो नालाय ओंखायनो एसे एक्सारसाइज जासिगोन आं गाखोनाय लोगो लोगोनो लायबाय गोलैनो नागिरलायलायदोंलै बिनानावजों बैनायजों आंखौ बिराद मोजाङै बिसिम दोनफैबाय बिनि थाखाय बहुत गोजोननाय जाथ'बाय दाउदै ट्रेना बेजों उमब्रा बा बिदियाव नोङो ओरै गाखालाय ओरै ओंखारलाय ओरै गाखालाय ओरै ओंखारलाय खालामबानो दुगामारा फायनो मोननायखाय बिराद खुसिथार माथो आं मानि सेन्देल गानना फैदों आवाय सेन्देल गानना फैदों दै गांसुदोलै आं दै गांसुदो सेन्देला गाननो थां बबे नोंसिनियालाय हा
어비요? S7? 오. 아보, 파이드. 아보. 꺾어서. 바닥 위에 당요. 이리 나와. 바닥 위에. 따따. 근데 아보, 따따, 땡큐. 에, 아보 뭐 강근 와기. 아보, 바이바이, 땡큐. 어이, 비비, 설탕 누나 지금 해봐 봐. 당신은. 따따다. 어이, 내내 많은 싱어가 그거는 라. 그래. 바이바이. 로로. 어이, 파이도. 네네 마반 트레이너 탕바이. 어이, 라우두마 싱어 없나 도 이거 봐. 마탕쿠유. 마탕쿠. 어이, 파이도. 네네 트레이너 탕시건래. 어이, buruk salah. 네네 트레이너. 아유. 할도 따따 바이바이 무상다. 바이바이. 어이, 말리는 거 팔도 많지야. एखेबारे दसेल'सो थायो माथो हर आं गिलायलायबायलै नों थांफानायबा मा जागौमोन दा हो ओइ राखि माबायदि मानसि लियो थांथारबायमोन ट्रेनाव गिलायलायबाय आङो नों पात्ता मोनाखै नामा थांनायखौ ओइ खेवैदोंमोन इखौथ' ताला मारदों थांबायमोन इयो बादाम नागिरनो थांदोंमोन आं थांसै जों दायो दासो मोनफैबाय मोनफैनानै दसे जिरायना दङ उन्दुनो ओंखाराखै उन्दुनांसिगोन दसे थानानै मा उन्दुनोसै